हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलाव बरायना लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै आं दिनै नोंथांमोननो NSP स्कलारशिपनि गोदान एप्लाइखौ माबोरै खालामो आं बेखौ खोन्थालांगोन नोंथांमोनाबो बानायनाया गोरोन्थि जादों नामा माबा मोनसे प्रब्लेम जागोन नामा आं नोंथांमोन गासिबो फारि फारि खोन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं दायो माने फ्रेश स्कलारशिपनि एप्लाइखौ माबोरै खालामो आं फारि फारि खोन्थालांगोन नोंथांमोनाबो बेबायदि जागोन ना जायाखै माबा मोनसे गोरोन्थि जादों नामा नोंथांमोना नायबानो जाबाय आं खोन्थालांबाय थागोन नायबानो जाबाय सोरबाफोर दासिमबो एप्लाइखौ खालामाखैब्ला बे आंनि एप्लाइ प्रसेसखौ नायनानै खालामनो हागोन जोंहाथ' लास्ट डेटआ 15 नभेम्बरावनो नालाय नोंथांमोना खालामाखैब्ला थाबैनो खालामना लाबानो जाबाय गोबां स्टुडेन्टफोरनानो स्कलारशिपआ रिजेक्ट जायो आरो डिफेक्ट जायो मानि थाखाय रिजेक्ट जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननो एसे खोन्थालांगोन एप्लाइ खालामनायावनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आंनिफ्राय आरो मोनसे गुरै खावलायहरनाय जायोदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान आपडेटखौ मोनबाय थायो जोंहा दानिया NSP स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय फ्रेश आरो रिनिउवेल मोन्नैबो टाइपनि स्कलारशिपखौ जोंहा एप्लाइ खालामनो थाखाय OTR नाम्बार आरो पासवर्ड नांगौ नङा होमबा जोंहा बे OTR नाम्बार आरो पासवर्डखौ माबोरै मोनगोन बहा मोनगोन जोंहा बेखौ माबोरै खालामनांगौ आं सिगांनि भिडिअआवनो होनानै दोनखादों नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरो आङो बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन नोंथांमोना थांनानै बानायहैबानो जाबाय बानायनो नागिरदोंबा जोंहा दायो NSP स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय देग्लायनिफ्राय OTR नाम्बारखौ नांथारगौ दै जोंहा थांनाय बोसोरावबा OTR नाम्बार नांलायामोन जोंहा दायो वेबसाइटआ देग्लायनिफ्राय स्कलारशिप एप्लाइ खालामनाया गोदान जाबाय नालाय बेखायनो जोंहा OTR नाम्बार आरो पासवर्डखौ नांथारगौ जोंहा बेजोंसो स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो फैगोन बोसोरावबो बेबायदिनो जोंहा बे OTR नाम्बारजोंनो रिनिउवेल खालामनो हागोन आरोना दायो आङो OTR नाम्बारखौ बानायनो थाखाय NSP OTR एप्सआव हाबनोसै नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो मोनगोन बे एप्सनि लिंकखौ बेयाव हाबनायनि उनावहाय नैबेयाव थुदो रेजिस्टारावहाय आं दायो रेजिस्टाराव थुबाय गाहायनि लान्दां बक्सआव राइट सिन होबानो जाबाय बेनि उनावहाय नेक्स्ट होदो दायो बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार बिदों नोंथाङा माबे नाम्बारखौ बेयाव रेजिस्टार खालामनो गोसो NSP स्कलारशिपआव नोंथाङा बेखौ होबानो जाबाय दायो आं मबाइल नाम्बारखौ थुबाय बेनि उनावहाय सेन्ड OTP होदो सेन्ड OTP आव थुनायनि उनावहाय खाथियावनो दंना एन्टार OTP बेवहाय OTP नाम्बारखौ थुदो नोंथांनि मबाइल नाम्बाराव थागोन नालाय बे OTP नाम्बारखौ थुखांनायनि उनावहाय खाथियावनो खेबसा कड दङ बेखौ थुनानै होबानो जाबाय जेरै दं एरै थुदो बेनि उनावहाय भेरिफाइ थुनानै होदो दानिया बेयाव नोंथांनि आधार कार्ड नाम्बार बिदों आधार कार्ड नाम्बारखौ थुदो बेनि उनावहाय सेन्ड OTP थुदो बेनि उनावहाय OTP नाम्बारखौ थुदो OTP नाम्बारखौ थुनायनि उनावहाय गाहायाव खेबसा नुगोन ना बे खेबसाखौ थुदो खेबसाखौ थुखांनायनि उनावहाय नेक्स्ट होबानो जाबाय दायो बेयाव नोंथांनि आधार कार्डनि डिटेल्स ओंखारफैबाय दायो आं खेबसा क'डखौ थुना लाग्रोनोसै बेनि उनावहाय मादार नेम होदो मादार नेम होनायनि उनावहाय गाहायाव आरो फादार नेम होबावदो बेनि उनावहाय नोंथांनि मबाइलनि जिमेलखौ होदो बेनि उनावहाय नोंथांमोना नेक्स्ट होबानो जाबाय दायो जोंहा रेफारेन्स नाम्बार मोनग्रोबाय रेफारेन्स नाम्बारा फार्स्टआवहाय जोंहा R थायो दे R24 थायो जोंहा OTR नाम्बारा बिदि नङा नालाय जोंहा OTR नाम्बारखौ मोननो थाखाय आरो खालामबावनांगोन जोंहा लगइन खालामनानै गावनि मोखांखौ साफायबावनांगोन दा बेखौ जोंहा माबोरै खालामनांगौ आं सिगांनि भिडिअआवनो होनानै दोनखादों नालाय नोंथांमोना नायबानो जाबाय नायनानै बानायबानो जाबाय आं दायो स्कलारशिपखौ माबोरै खालामो फ्रेश स्कलारशिपखौ आं खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दानिया स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय गाव गावनिनो मबाइलाव थानाय जिखुनु जाया मोनसे ब्राउजाराव फैदो आं दायो क्रम ब्राउजाराव फैबाय बिनि उनावहाय नैबे सार्च बारावहाय टाइप खालामदो NSP होननानै सार्च खालामदो आं दायो सार्च खालामबाय बे सार्च खालामखांनायनि उनावहाय नैबे गोजौ अपसनाव थुबानो जाबाय नेसनेल स्कलारशिप पर्टेल बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना एसे ओरै बोखोनानै स्टुडेन्टआव थुना होबानो जाबाय बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना एसे बोखोदो बोखोनानै एप्लाइ फर स्कलारशिप बेयाव थुदो नैबे लगइनावहाय थुदो आं बेयाव थुना होबाय एप्लाइ खालामनो थाखाय बेयाव थुदो बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांनि OTR नाम्बार आरो पासवर्ड बिगोन नोंथाङा OTR नाम्बार आरो पासवर्डखौ होदो बेनि उनावहाय गाहायावनो मोनसे नुदोंना खेबसा कड बे खेबसा क'डखौ बेयाव थुदो सिकिउरिटि पिनखौ बेयाव थुदो बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना लगइनाव थुनानै होदो दायो आङो आंनि OTR नाम्बार आरो पासवर्डखौ होनोसै दायो आङो OTR नाम्बार आरो पासवर्डखौ होखांबाय खेबसाखौबो थुखांबाय आङो बिदि थुखांनायनि उनावहाय नैबे लगइनाव थुबानो जाबाय आं दायो लगइनाव थुनोसै लगइनाव थुनायनि उनावहाय बेबायदि लगइन साक्सेसफुल जागोन बिदि जानायनि उनावहाय नोंथांमोना अकेआव थुदो अकेआव थुनायनि उनावहाय नोंथांमोना दायो फ्रेश स्कलारशिप एप्लाइ खालामगोन नालाय गोदान नालाय नोंथाङा नैयाव थुदो एप्लाइ फ्रेशआवहाय आं बेयावहाय थुनानै होबाय बेयाव थुनायनि उनावहाय आं दायो बेयाव थुनानै होबाय बेयाव थुनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस होगोन नोंथाङा बेबायदि टिक बक्सखौ राइट सिन होबानो जाबाय बेनि उनाव आइ एग्रियाव थुदो आइ एग्रियाव थुनायनि उनावहाय नोंथाङा नैबे स्टेटखौ सेलेक्ट खालामदो दायो आसाम नालाय आसामखौ होबाय जोंहा नैबे स्कलारशिप केटेगरिखौ सेलेक्ट खालामदो पस्ट मेट्रिक आरो प्रि मेट्रिक थायो नालाय जोंहा पस्ट मेट्रिकखौ सेलेक्ट खालामनांगोन मानोना जोंहा क्लास 10 पासनि गोजौनि गासैबो स्टुडेन्टफोरा नैबे पस्ट मेट्रिकखौ होनांगोन माने BA BSc BCom गासिबो माने जोंहा पस्ट मेट्रिकआवनो गोलैजोबो नालाय दायो स्कलारशिप टाइपखौ सेलेक्ट खालामदो नैबे स्कलारशिपखौ होदो बेनि उनावहाय साबमिटआव होदो दाना अके होबावदो बेबायदि अके होनायनि उनावहाय नैबे माइ एप्लिकेसन पेज कमप्लिट जाबाय दानिया नोंथाङा नैबे थुबानो जाबाय नैबे उइड्र नङा दे नोंथांमोना नैबे एक्टिभखौ थुदो नैबेयाव प्रसिडआव थुदो दायो आं प्रसिडआव थुबाय प्रसिडआव थुनायनि उनावहाय नोंथांमोना प्रसिडआव थुबाय आं दायो प्रसिडआव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नैबे फिल एप्लिकेसनाव थुबानो जाबाय दायो आं फिल एप्लिकेसनाव थुबाय बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना
नोंथांनि माखासे डिटेल्सआ बेयाव ओंखारफैबाय OTR नाम्बार होनायावनो नैबे माखासे डिटेल्स ओंखारफैबाय दे नोंथांनि नाम डेट अफ बार्थफोरा फादार मादार नेमफोरा दायो नोंथांमोना नैबे कमिउनिटिखौ सेलेक्ट खालामदों आं दायो सेलेक्ट खालामबाय ST रिलिजनआ जा हिन्दु होनांगोन दायो आङो इनकाम सार्टिफिकेटनि एनुवेल इनकामखौ होबाय 70,000 नालाय बेखौ होबाय बिनि उनावहाय डिसेबिलिटिखौ बेखौ न' होबानो जाबाय दायो आङो पेरेन्ट प्रफेसनखौ आं दायो आदार्स होबाय बिनि उनावहाय मेरिटेल स्टेटासखौ आनमेरिड होदो बिनि उनावहाय गाहायाव थांबावदो नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो दायो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबाय बेखौ सेलेक्ट खालामनायनि उनावहाय नोंथाङा नैबे रुरेल आरो आरबान नुदोंना नोंथाङा रुरेलखौ होबानो जाबाय गामियारिबा रुरेलखौ होदो दायो बिनि उनावहाय साब डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो दायो आङो साब डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामसै क'क्राझार नालाय क'क्राझारखौनो सेलेक्ट खालामबाय बिनि उनावहाय नोंथाङा नैबे भिलेजखौ बेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय जोंहा भिलेजआ बेयाव लिरनाय दंखायो दे जोंहा बेखौ सेलेक्टसो खालामनांगौ नालाय लिरदेरनाबो होनो हाया नोंथांनि गामिया बेवहाय दंना गैया लिस्टआवहाय जुदि गैयाबा नोंथाङा नोंथांनि अफिसखौबो होनो हागोन नोंथांनि एरियानि नामखौबो होनो हागोन दायो आं आंनि भिलेजखौ सेलेक्ट खालामबाय दायो भिलेजखौ होखांनायनि उनावहाय नैबे हाउस नाम्बार बिदोंना नै हाउस नाम्बारखौ नैयाव बेबायदि लिरनानै होदो ओमफ्राय आरो PO PS खौ लिरना होजोबदो नोंथांमोना गिदिर आखरनि लिरना होबानो जाबाय नैबे गामियाथ' नैबे गोजौआव थाखाबाय नालाय नैबेयाव गामिखौ होआसै आङो दानिया गाहायाव पिन क'डखौ होदो दायो आङो पिन क'डखौबो होबाय पिन क'डखौ होखांनायनि उनावहाय गासिबो जाजोब्बायबा नैबे गाहायाव सेभ एन्ड नेक्स्टआवहाय थुबानो जाबाय आं दायो बेयाव थुना होनोसै दायो बेबायदि खोन्थाबाय आं सेभ एन्ड नेक्स्टआव थुबाय बिनि उनावहाय नोंथांमोना नैबेयावहाय गाव गावनि कलेजखौ इनस्टिटिउटखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय नैबेयाव स्टेटखौ सेलेक्ट खालामग्रोदो बिनि उनावहाय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो गाव गावनि कलेजनि नामखौ नागिरबानो जाबाय दायो आङो सेलेक्ट खालामबाय बिनि उनावहाय नोंथांमोना कलेजनि नामखौ लिरनानै सार्च खालामनो हागोन कलेजनि नामखौ लिरनानै दायो आं कलेजनि नामखौ लिरनानै सार्च खालामनोसै सार्च खालामनायनि उनावहाय आं दायो सेलेक्ट खालामबाय दायो एस होबाय दायो नैबेयाव नुबायना नोंथांमोना नै कलेजनि नामा बेयाव फैबाय कलेजनि एड्रेसआ बेयाव फैजोब्बाय दानिया नोंथाङा मा फरायो मा क्लास फरायो बेयाव बेखौ होदो दायो बेयाव बिथाङा फार्स्ट इयार नालाय फार्स्ट इयारखौ होबाय दायो बिथाङा फार्स्ट इयार फरायो नालाय HS फार्स्ट इयार बेखौ होबाय बिनि उनावहाय नैबेयाव क्लास स्टार्ट डेटखौ होबानो जाबाय क्लासआ माला खै थारिखआव जागायजेननायमोन नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय दायो आङो बिथांनि क्लास स्टार्ट डेटखौ होबाय बिथांना 12 थारिखआव जादोंमोन नालाय क्लासआ बेखौ होबाय बिनि उनावहाय नैबे एडमिसन रेजिस्ट्रेसन इयारखौ होबानो जाबाय देग्लायसो लानाय नालाय बिथाङा 2024 होदो बिनि उनावहाय नैयावबो सेलेक्ट खालामदो 2024 सेलेक्ट खालामबानो जाबाय बिनि उनावहाय नैबेयाव क्लास रल नम्बरखौ होबानो जाबाय दायो बेयाव क्लास रल नम्बरखौ होबाय दानिया बिथांना सेक्सन दं नालाय सेक्सनखौ होबाय सोरनाबा सेक्सन गैया नालाय सेक्सनखौ होबाबो जागोन दानिया मड अफ स्टाडिखौ बेखौ रेगुलार फुल टाइम होबानो जाबाय आरो हस्टेलारखौ एस होबानो जाबाय दानिया बेयाव प्रिभियास एकाडेमिक डिटेल्स बिदों आरोना नोंथांमोना माने दाखालि बावैसो मा पास जादों SSLC माने मेट्रिक पास जादोंबा मेट्रिक पासनि डिटेल्स होनांगोन नोंथाङा दाखालि बावैसो HS पास जादोंबा HS पासनि डिटेल्सखौ होनांगोन दायो बिथाङा मेट्रिक पासनि डिटेल्सखौ होनांगोन आरोना माने दायो बिथाङा HS पास इयारावहाय एडमिसन लादों नालाय दाखालि बावैसो माने बिथाङा क्लास 10 पास जादों बेखायनो क्लास 10 पास जानायनि डिटेल्सखौ बेयाव होनोसै दायो बेयावहाय बर्डखौ सेलेक्ट खालामदो दाखालि बावैसो क्लास 10 पास जानायनि बर्डआ मामोन जोंहा बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम बेखौ सार्च खालामदों नोंथांमोना बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम नैबेखौ सेलेक्ट खालामबाय आङो माला पास जानाय 2024 पास जानाय नालाय बेखौ होबाय बेखौ होनायनि उनावहाय नैबे क्लास 10 ओंखारफैखाबाय बेयाव बिनि उनावहाय बेवहाय प्रिभियास क्लास पारसेन्ट नोंथाङा माने बेसेबां पार्सेन्ट मोनदोंमोन दायो नैयावहाय नोंथांनि पार्सेन्टेज बिदों पार्सेन्टेजखौ होदो नोंथाङा दाखालि क्लास 10आव बेसेबां पार्सेन्ट मोननाय बेखौ होबानो जाबाय दायो आङो बिथांनि पार्सेन्टखौबो होखांबाय बिनि उनावहाय नैबेयावहाय माखासे रुल नाम्बारफोर बिबावगोन आरोना क्लास 10निनो रुल नाम्बारखौ नैबेयाव थुबानो जाबाय नोंथांमोना दायो आं थुना होनोसै बेयाव रुल नाम्बारफोर होनांगोन क्लास 10नि दायो नैयावहाय क्लास रुल नाम्बारखौ होनोसै बेवहाय क्लास रुल नाम्बार होदो नैबे बर्ड नेमखौबो सेलेक्ट खालामबावदों नोंथांमोना बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामखौ सेलेक्ट खालामदो दाना पासिं इयारखौबो बिदों माला पास जानाय इयारखौ होबानो जाबाय नैबेयावहाय आरो पार्सेन्ट बिबावदों पार्सेन्टखौ होबानो जाबाय दायो आं बेयावहाय रुल नाम्बार बेयाव मोननैयावबो एखेखौनो होबानो जाबाय कनफार्म बिदों नालाय नैयावहाय बर्ड नेमखौ सेलेक्ट खालामबाय आं दायो बिथाङा 2024 पास जानाय बेखौ होबाय बिनि उनावहाय पार्सेन्टेज बिदों पार्सेन्टेजखौ होबाय बिनि उनावहाय नोंथांमोना सेभ एन्ड नेक्स्टआव होबानो जाबाय दायो आं सेभ एन्ड नेक्स्टआव होबाय बिनि उनावहाय नैबे कन्टिनिउ थुदो बिनि उनावहाय नैबेयावहाय सेलेक्ट खालाम बिदों नोंथाङा माबे स्किमखौ एप्लाइ खालामगोन दायो बिथांना पार्सेन्ट बुरजा नालाय बिथांना नैबे मोननै स्किम ओंखारफैबाय दायो बिथांना मोननै स्किम ओंखारफैबाय आरोना बिथांना माने पार्सेन्टआ बुरजा नालाय नैबे मोनसे ओंखारफैबाय नैबेखौथ' बयबो खालामनो हायो नालाय पस्ट मेट्रिक स्कलारशिप टु ST स्टुडेन्ट बेखौ जोंहा बयबो खालामनो हायो नालाय पार्सेन्टनि खोथा गैया नाथाय नैबे गोजौनिया फाइनान्सियेल नैबे हायार प्रफेसनेलनिया माने बेयो पार्सेन्टनि गोनांथि आरोना मेरिट लिस्ट हिसाबैसो बे स्कलारशिपखौ होनाय जायो आरोना मेरिट लिस्टआव फैबासो स्कलारशिपखौ मोनो बिथाङा दायो नैबेखौ एप्लाइ खालामगोन नालाय आं बेखौ एप्लाइ खालामनो खोन्थानोसै गोजौनिखौ दायो आं बिथांनिखौ गोजौनिखौ खालामनो खोन्थानोसै पार्सेन्टेजनिखौ खालामगोन नालाय दायो सेलेक्ट खालामना 7 नेक्स्ट होबाय बिनि उनावहाय अके होदो अके होनायनि उनावहाय नैबे नेक्स्टआव होबावदो नेक्स्टआव होबावनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस होगोन नोंथांनि माखासे बेयावहाय डकुमेन्टस आपल'ड बिदों नोंथांमोना नायबानो जाबाय नाथाय पस्ट मेट्रिक स्कलारशिपखौ एप्लाइ खालामब्ला माने जोंहा
बारा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाङा दायो खालि कास्ट सार्टिफिकेट आरो इनकाम सार्टिफिकेट बिसोर मोननैखौल' आपल'ड खालामनांगौ दे दायो बिथांना माने पार्सेन्टेजनिखौ खालामगोन नालाय बिथांना आपल'ड खालामनांगौ बिथांनिखौ नायबानो जाबाय नै बिथांना पासबुक आपल'ड खालामनांगौ क्लास 10नि मार्कशिट आपल'ड खालामनांगौ आरो बिथांना PRC होनांगौ आरो बिथांना नैबे इनकामबो होनांगौ बेखौ आपल'ड खालामजोबनांगोन आरोना बिथांना आरो क्लास 10नि मार्कशिट बिबावदों नै बेखौ बिथाङा माने आपल'ड खालामजोबनांगौ नाथाय जोंहा पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि आपल'ड खालामनाङा दे जिखुनु जाया मोननैल' आपल'ड खालामनांगौ कास्ट सार्टिफिकेट आरो इनकाम सार्टिफिकेट दायो आं बिथांनिखौ आपल'ड खालामजोबनोसै दायो डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनो थाखाय नोंथांमोना मा फर्मेटनि नांगोन बेखौ नायबानो जाबाय नै PDF JPG JPEG बाबो जागोन नोंथांमोना नै नायबानो जाबाय 20 KB निफ्राय 200 KB सिम आरोना बिनि बारबा माने आपल'ड जानाय नङा दे नोंथांमोना बेबायदि मिलायबानो जाबाय आङो माबायदि मिलायो सिगांनि भिडिअ होनानै दोनखादों नोंथांमोना नायबानो जाबाय दायो आपल'ड खालामनो थाखाय नोंथांमोना बेयाव थुबानो जाबाय नै नोंथांमोना हमना ला नैयाव पासबुकखौ आपल'ड खालामनो थाखाय नैबेयाव सर्स फाइलाव थुनांगोन आरोना दायो आं बेयाव थुनानै होनोसै बेयाव थुनायनि उनावहाय बेबायदि ओंखारगोन बेबायदि ओंखारबा नैबेयाव थुबानो जाबाय मिडिया पिकाराव बेयाव थुदो बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ सेलेक्ट खालामनो दायो आं सेलेक्ट खालामबाय दायो आं थुनानै होबाय थुनानै होयोबा आपल'ड जायोबाथाय बेबायदि खोन्थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय आपल'ड साक्सेसफुल खोन्थाबाय नोंथांमोना नैयाव थुनानैबो डकुमेन्ट्सखौ नायफिननो हायो माने गोरोन्थि जादों ना मादों बेलेगखौसो आपल'ड खालामफ्लांदों ना मादों गासैखौबो आपल'ड खालामखांबायबा नोंथाङा नैबे फाइनाल साबमिटआव थुदो बेनि उनाव नैबे एसआव थुदो एसआव थुनायनि उनावहाय नोंथाङा बेबायदि नुगोन योर एप्लिकेशन हेज बिन साबमिटेड साक्सेसफुलि बेबायदि ओंखारब्लानो नोंथाङा जेबो खालामनांगौ गोनांथि गैला दे बेबायदि खोन्थाबानो नोंथांनि अनलाइन बानायनाया जाजोब्बाय आरोना फाइनाल साबमिट जाजोब्बाय दायो गासिबो अनलाइन बानायनाया जाजोब्बाय नालाय दायो जोंहा एप्लिकेशन फर्मखौ डाउनल'ड खालामनानै कलेजावहाय जमा हैनांगोन भेरिफिकेशननि थाखाय जा कलेजावहाय भेरिफाइ खालामो नालाय नोंथांमोना बेखायनो दायो एप्लिकेशन फर्मखौ डाउनल'ड खालामनांगोन दायो डाउनल'ड खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे प्रसिडआव थुदो आं दायो प्रसिडआव थुनानै होबाय प्रसिडआव थुनायनि उनावहाय बेबायदि ओंखारगोन नोंथांमोना प्रिन्ट एप्लिकेशनाव थुबानो जाबाय प्रिन्ट एप्लिकेशन फर्म बेयाव थुबानो जाबाय आं दायो बेयाव थुनानै होनोसै बेयाव थुनानै होयोबा बेबायदि ओंखारगोन नोंथांमोना नायबानो जाबाय बेबायदि गासिबो डिटेल्सआ नोंथांना बेयाव ओंखारफैजोब्बाय गासिबो ओंखारफैजोब्बायबा नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय प्रिन्टआव थुबानो जाबाय दायो आं नैबे प्रिन्टआव थुना होनोसै प्रिन्टआव थुयोबा नोंथांमोना बेबायदि खालामनांगोन नोंथांमोना नैबे लेटारखौ A4 खालामबानो जाबाय जा बांसिन नैबे A4 साइजआवनो सोलियो नालाय A4आव होबानो जाबाय A4आव होनायनि उनाव नोंथांमोना नैबे PDFआव थुदो PDFआव थुनानै नोंथांमोना नोंथांनि मबाइलनि बबे मोनसे फाइल एबा फल्डाराव दोननो नोंथांमोना बेखौ थुबानो जाबाय दायो आं बेयाव दोनबाय बेबायदि सेभ जाबाय आरोना नोंथांमोना बेबायदि सेभ खालामना दोनबानो जाबाय आरो नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामनानै कलेजाव जमा हैबानो जाबाय आरोना भेरिफाइनि थाखाय आरो नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ आंखौ खालामहोनो गोसोब्लाबो खालामनो हागोन नोंथांमोना नैबे डिसक्रिपसनाव आंनि WhatsApp ग्रुपनि लिंक होना दोननाय जाखादों बेवहाय थांनानै नोंथांमोना WhatsAppआव कन्टेक्ट खालामबानो जाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय